उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे बिष्णुराभा बेवहाय आरो फिन भैरबकुन्द ब्लक समष्टिया दिनै फिन बिपिएफ हान्जाया बेयाव दले बले फैनानै बेयावहाय हाग्रामा सारमोनखौहाय बिनि बिबुंथि खोनासंनो फैदों आरो दले बले बिसोरो लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो जों आबुनि मिथिला दिनै बिसोरो दाबो माने बिपिएफखौ मोजां मोनो आरो मानि थाखाय बिपिएफखौ फिन फैफिननायखौ लुबैदों जों बे बिथांमोन मिथिना लादिनि आरो आं खावलाय केमपेसखौ देखायनो थाखाय भैरबकुन्द ब्लकनि मोनसे रेलि दंमोन रेलियाव जोंहा दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां फैदों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर फैदों दिनै रेलिजों लोगोसे जि बेवहाय मोनसे मिटिं जाबाय जोङो बेखौ नुनानै खोब गोजोनदों मानो होनोब्ला दिनै भैरबकुन्दनि गोबां जोंनि वर्कारफोर लोगोसे रायजो राजाफोर नुजाफैनानै बेखौनो प्रमान होदों जे बर्तमान जि बेवहाय इउपिपिएलनि सरकार सोलिगासिनो दङ बिथांमोननि मावनाय दांनायाव रायजोफोरा सन्तुष्ट गैया ओंखायनो दिनै बेवहाय बिथांमोननि सरकार थासेयावबो जों अपजिसनबाबो दिनै खुला खुलि बेवहाय जों बाहागो लाफैनानै जों जयै बेवहाय बाहागो लाफैदों आरो जों ज' खामानि मावनो थाखाय बिथांमोना गावसिनि गोसोखौ जोंनो बेरखांहोफैदों बेथ' एखेबारे उल्था सबि आरो बिथांमोना थांनाय बाराव बुंदोंमोन मा बिपिएफआ फुरा लुथिजोब्बाय फुरा दुर्निति जादों ओंखायनो जोंनो मोनसे दुर्निति मुक्त सरकार नांगौ बेवहाय सोलायनाय लाबोनांगौ बेनो बिथांमोननि मोनसे मेन स्ल'गानमोन नाथाय जों दिनै मा बारा गोबाव सम नाङाखिसै बेखौ जों नुनो थाखाय 2 बोसोरानो जोबाखै 2 बोसोर जोबैयावनो जों दिनै नुनो मोनबाय बिथांमोना गासिबो मेम्बारनिफ्राय आराम्भ खालामनानै बिटिसिसिम फुरा जाख्ल'नायाव बेस्थ' दिनै जों मालाबाबो खोनाफेराखैमोन जे सरकारि स्किमाव जे 30% 40% जों फैसा जानो हायो खिन्थु जों दिनै खोनागासिनो दं जों दाबो क'क्राझार सरकाराव जों खोनागासिनो दङ 40% 30% लागै माने बिटिसि स्किमनि बिल होनायनि नामाव बिथांमोना फैसा खांगासिनो दङ आरो जोंनि ओनसोलफ्राव ओरैबायदि दुखुनांथाव अरुणोदयनि नामाव बिथांमोना 2000 थाखा जायो बिथांमोना प्रधान मन्त्रि आवास न'नि नामाव बिथांमोना 10,000 20,000 करि फैसा खांगासिनो दङ आरो सोरबा बेनिफिसारिया जुदि गाव गोसोबायदि गावनिजों लुनो गोसोब्ला दम होयो आरो जुदि लुथारनांगौब्ला माने जुदि लुथारमारनो नागिरोब्ला बिथांमोना खमावबो 20,000 थाखा बिथांमोना बियो बेबायदि रोखोमनि गोबां धरननि बिथांमोना फैसा जागासिनो दङ बिदिनो मानसिफोरनो खामानि होनायनि नामाव फैसा खांदों अनेक धरननि बेवहाय दुर्निति जागासिनो दं आरो बेफोर खोथाखौ जों दिनै बुङाबाबो माने बुंलायनांगौ दरखार गैला मानसिया दिनै 2 बोसोर थांनाय लोगो लोगो नुजोबखाबाय जों मावनायखौ बिथांमोना बिराद बुंदोंमोन बेल' मावो नामा आरो गोबां मावनो हाबावो खिन्थु दिनै बिथांमोना जों जेसेबां मावदों बेजों समानबो मावनो हायाखै आरो लासिं सिंनि बाथ्राया जाबाय बिथांमोना गोदो जों कलकातायाव गेस्ट हाउस लुनाय दिल्लीयाव भवन लुनाय बेंगालराव लुनाय चेन्नाइयाव लुनाय बिथांमोना सोंखारियोमोन खिन्थु दिनै बिथांमोना गावसोरनो थांनानै बेवहाय आड्डामारि हैबाय थायो लासिं सिंनि खोथा जों लुबैदों बिथांमोननिफ्राय आरो साबसिन लुबाव देरसिन लुबाव दिनै जों मुम्बाइआव लुनो हायाखै मुम्बाइआव लु दिनै जों हायद्राबादाव लुनो हायाखै हायद्राबादाव लु मानो होनबा जोंनो गोबां दरकार दिनै बिटिसिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा फरायनायनि मुङाव बुं फालांगिनि मुङाव बुं बेरायनायनि नामाव बुं टुरिजमनि नामाव बुं बहुद जोंनिफ्राय ओंखारलाङो बेमार आजारनि मुङावबो सिकित्सा खालामनो मानो ओंखायनो खोब दरकार जायो बेफोरनि थाखाय गेस्ट हाउस लुनायखौबो सानसे समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै बेसेबां जों जेसेबां मावदों बेखिनिखौनो बिथांमोना मावनो हायाखै जेरैबो डेभेलपमेन्ट आं दिनै उदालगुरि टाउननि उदाहरन होदों दानि आंनि जि बिबुंथि बेवहायथ' ओरैबायदि लासिं सिंनि खोथा जिहेतु उदालगुरियाव गावनो डिप्युटि चिफ गावनि एमएलए डाबल हिसाबै बिथांमोना जों जेसेबां मावदों बेनि बांसिन मावनांगौमोन नाथाय नों उदालगुरियाव जेरैथिंबो नाहर नों बिथांनि मावनाय मोनसेबो नुवा आरो मोनसे जेब्ला बिजिरगोन गासिबो मोनसे प्रमान होनो हागोन बेखौ बिपिएफ सरकार मावनाय गोजा दिनै टाउननि डिभाइडार लामा होन फरलेन लामा होन स्ट्रिट लाइन होन स्टेडियाम होन उदालगुरिनिफ्राय भकतपारा लामा होन उदालगुरिनिफ्राय कालाइगाव लामा होन उदालगुरिनिफ्राय कारपिटिया लामा होन भैरबकुन्द लामा होन उदालगुरि तामुलपुरनि जेसेबां दं गासिबो जोंनि बिपिएफ सरकारानो बेवहाय मावनाय गोजा आरो सोंथि जाखागोन मानो होनबा बिथांमोना बेखौनो बुङै इलेक्सनाव बिथांमोना रायजोनि भट बिदोंमोन जे बिथांमोना बुंदोंमोन एनआइटि जागोन उदालगुरियाव अर्गेनिक इउनिभारसिटि जागोन आरो बिथांमोना बुंदोंमोन बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन भैरबकुन्दआव बुंदोंमोन बिथांमोना ट्राइबेल इउनिभारसिटि केम्पास जागोन 2 बोसोर जाबाय भाई बिथांमोना दिनैसिम प्लटखौनो थिग खालामनो हाया हाखौनो होनो हाया बहा खुलिगोन दिनै रावबो रायजोआ मिथिया आरो सक्तिजों जानाय बुस्थुआथ' सोरजोंबा जुजिनांगौ खोथा थाला मानो होनबा एकर्डआव होनाय बुस्थुखौ जथेस्थ' थाबैनो बिथांमोना लाबोनो हानांगौ खिन्थु दिनैसिम बिथांमोना फाउन्डेसन लेभेल खालामनो हाया अब्लाथ' मानसिफ्रा दाउट जाखागोन ना अट'मेटिक मानसिया सन्देह जागोन बिथांमोना एकर्डनिखौ मावनो हायाब्ला सरकारजों जुजिनानै एक्सट्रा आसाम सरकारनि केन्द्रीय सरकारनिफ्राय
थाखा लाबोना बिथांमोना मा मावगोन आरो दाथ' उदाहरन जागोन एग्जाम्पल जागासिनो दङ जे बिथांमोननि सरकाराव बोसोराव जेसेबां थाखा फैयो क'क्राझाराव बेखिनि थाखाखौ बिथांमोना बाहायनो हाया आं खोनानायाव दासिमबो बिथांमोना सेकेन्ड इनस्टलमेन्टनि फैसाखौ लाबोनो हायाखै अब्ला मा खामानि मावगोन खिन्थु जोंनि दिनाव मामोन जेसेबां फैयो बेखौ जोङो डिसेम्बर मासावनो फोजोबनानै मार्चनि बाजेटआव जोङो साप्लिमेन्टारि बाजेटआव जों एडिसनेल फैसासो लाबोयोमोन खिन्थु दिनै जों बेखौ नुनो मोनो बेबायदि आरो दुखुनांथाव बिराद दुखुनांथाव बुंनो थांब्ला बे एकर्डआ एखेबारे बिथांमोननि थाखायनोमोन जिहेतु 38 इयार्स संग्रामनि मुङाव संग्राम खालामबाय थानो हाला बयबो केस जाजोब्बाय बैसो जाबाय न'खराव माने गाज्रि कन्डिसन जाबाय बेखायनो बिथांमोनखौ जोङो माबा मोनसे सलिउसनाव लाबोनांसिगौ बेखौथ' बिथा खालामनानै बे एकर्डआ जादोंमोन नाथाय बेनि मुङाव एकर्ड जानाय दिनै एनडिएफबिनि जि दाबि बिथांमोननि जि रिहेबिलिटेसन होनांगौ बिथांमोननो साख्रि होनांगौ बिथांमोननो एंगेजमेन्ट होनांगौ बिथांमोननि केसखौ फोजोबनांगौ बे दिगाव जों दिनै जेबो मावनाय नुवाखै आरो जुदि मावमारदोंब्ला दिनै जोङो बेखौ मोगथां महराव नुनांगौमोन दिनै बिनि सोलाय जों मा नुदों एनडिएफबिफ्रा दासिमबो एक्स एनडिएफबिफ्रा केसनि मुङाव हाराहास्ति जागासिनो दङ नङा होमबा केसनि मुङाव हाराहास्ति जागासिनो दङ सोरखौबा भार्डिक होदों माने बिथांमोनाथ' रावबो गावनि थाखाय खामानि मावाखैना बिथांमोना मावदों जाथिनि स्वार्थआव माबा मोनसे मावदोंबाबो जाथिनि स्वार्थआव दिनै बिथांमोना माबा मोनसे गाज्रि खामानि मावदोंमोनब्लाबो बिथांमोना रेहाय मोननांगौमोन आरो सुक्तियाव बेखौनो हास्थायदोंमोन जे बिथांमोननि जेसेबां केस दं गासिबो जोबनांगौ नाथाय दिनै जों मा नुखो आरो जुदि बेखौबो मावनो हायाब्ला बिथांमोना आरो मा मावगोन जाय बिथांमोना शहीद जाबाय शहीद परियालनो जुदि जेबो होनो हायाब्ला जाय बिथांमोना गावनि जिबनखौ दान होबाय बिथांमोननि रिहेबिलिटेसन जुदि जेबो खामानि मावनो हायाब्ला आरो बेलेग खामानिखौ जों रायलायनांगौनि जेबो आरो थाबावला आरो जेबो थाहैबावला बेखौनो जुदि मावनो हायाब्ला बिथाङाथ' अनेक बुंदोंमोन ओरैबायदि बुंदोंमोन बे बुंनाय मथे जुदि मावोमोनब्ला हसायैनो जोङो मोनसे मोजां आसा खालामनो हागौमोन बिथाङा बुंदोंमोन जे बिथाङा मालाबाबो एमएलए मन्थ्रि जानायनि सिमां गैया जाथियानि थांखिया जेब्ला जाफुंगोन अब्लानो बियो गासिबो गारजोबनानै सौरागुरियाव बिमा बिफाजों रायजो जाहैगोन होनना बुंदोंमोन दिनै जों मा दिनै बिथाङा एखेबारे बुंनायनि उल्था दिनै जाथिनि इस्युआव बिथाङा बबास जाजोब्बाय जेबो खोथा बुंनो हाया जोंनि बिटिसि बा सिमालाव बेखौ हास्थायाखै खमसे खम बिटिसिआव जेसेबां मावदों बिटिआरआव बेनि साबसिन जानांगौ बेखौ बयबो हास्थायदोंमोन नाथाय जों दिनै जेबो नुनो मोनाखै अब्ला बिनि सायाव जोङो आसा खालामबावनो हानाय आंनि मथेब्ला जोंनि बर' जाथि बा बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां जाथि जनगस्थि आरो जेबो थाबावला होननानै आं सानो आरो